खुलुमबाय लोगोफोर थांनाय 24 आवार्सनि गेजेरावनो इन्स्टाग्राम मोनसे भिडिअ 5 मिलियननिख्रुइबो बांसिन सुबुंफोरा नायदों आरो बे भिडिअआ मानि थाखाय भाइरेल जाखो बे गासैखौबो नोंथांमोना आं खोन्थागोन। नोंथांमोना बयनिख्रुइ सिगां आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ भिजिट खालामनानै आंनि गोदोनि भिडिअफोरखौबो नायनो हागोन। एक्चुअली तामिलनाडुआव जोंनि नर्थ इस्टनिफ्राय बिहारफोरनिफ्राय गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय सुबुंफोरा फैनानै बेयाव खामानि मावनो थाफैयो आरो बे थाफैनायाव किसुमान मानसिफोरजों एसेमान गाज्रिबो जायो, जेरै बुलाय सुलाय बा खामानि मोजां मोना। आरो बिनि गेजेरावनो मैया मोनसे भिडिअ जाय भिडिअखौ नोंथांमोना स्क्रिनाव नुबाय दङ, बे भिडिअआ भाइरेल जानानै जाबायदि उत्पात जादों बिहाराव बिराद माने दावराव दावसि जादों जे बिहारनि मानसिफोरखौ माने अत्याचार खालामो होननानै। बिसोरो हौवा हिन्जाव जरासे आरो ओरैबायदि जायगायाव खामानि मोन्दों बिसोरो जेराव हाग्राबारि गेजेर आरो कम्पानि फिसा। गतिके मावनो फैनायावनो एसे नायनांगौ। बेफोर कम्पानियाव खामानि मावबाथाय मा जायो, बिसोरो हगार हरनो गिरा, मानोना उनाव मानसि नागिरना मोना। बिनि थाखाय बेफोरबायदि कम्पानियाव हाबबाथाय बिसोरो हगार हरनो नागिरा आरो फैसाफोरखौबो फासायना दोनो जाहाथे मावग्रा मानसिफोरा थांनो हाया। आरो बेयावबो बे हौवा हिन्जाव जरासेया बिदिनो जायो, जि बिसोरो बै कम्पानियाव हाबहैयो, हाबनायनिफ्राय बिसोरो न'आव थांनो मोना, बहुद दिन जाबाय, बाहेरावबो थांनो होआ, बेरायनोबो थांनो होआ, बिदि जादों। ओमफ्राय दाखालि बावै बिसोरो खारखुमानो नागिरदोंमोन आरो खारखुमानो नागिरनायावबो बिसोरखौ नागिर हमना लाबो आरो हमना लाबोनानै बुलाय सुलाय खालामो होननानै बे हिन्जावआ बुंनाय मथै जोंथ' आरो नुवाखै। थेवबो बे हिन्जावआ जाबायदि बुंदों लोगो लोगो बे भिडिअआ फुरा भारतआवनो बहुद जायगायाव भाइरेल जाजोबदों आरो भाइरेल जानायनि उनाव दा नेक्स्ट दिनै बियो भिडिअ बानायना खोन्थाफिनदो जे मोजाङैनो मोजां बिसोरो न' मोनहैबाय होननानै। आरो दिनै जाबाय दा आं भिडिअ बानायफैदों हरनि 12टा बाजियाव आरो दिनैनि साना जाबाय सनिबार। आरो बे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना नुनो मोन्दों जे हौवा हिन्जाव न'आव मोनहैबाय होननानै। नाथाय बिथांमोना खोन्थादो जे व्हाइट पेपाराव साइन लाखिदों माबा माबि। जोंनि खाथि खालायावबो बेफोरबायदि जायो किसुमान टाइमाव। हमना ला कम्पानियाव बिराद खामानि प्रेसार मोनसे टाइम फैयो, जेरै फुजानि समाव। बै समाव मानसिफोराबो ओरैबायदि जायो जे दरमाहा मोननानै बुहुद गोबां मानसि खनसेनो न'आव थांनो नागिरो आरो बिदि खालामबा थारमाने कम्पानिफोरा प्रब्लेम जायो। मानोना नोंसोर बेखौ एक्सुवेलि जोंबो साननांगोन, मानोना जोंनि न'आ जोंनि न'खरा सालायबाय दङ बे कम्पानियाव खामानि मावनानै। आरो जेब्लानो जोंनो नाङा होननानै जोङो फटकनो गारना थांबा बे कम्पानियाव माबोरै सालायगोन। बिनि थाखायनो बहुदबार जोंनि खाथियावबो दावराव दावसि आं नुनो मोनो। नाथाय जायखिजाया नोंथांमोना फैबाथाय जायबाबो खाथि खालानि फैबा एसे मोजां मानसि सिना जाना मानसिजों लोगो नांनानै फै, मोजाङै माव दां थां। बिदि दावराव दावसि जानाया मोजां नङा। नोंथांमोननो इनफरमेसन होनो थाखाय आं बे भिडिअखौ बानायबाय जे बेफोरबायदि जाहाथे नोंथांमोना सोरबा फैबाथाय जाया। भिडिअखौ माबोरै मोनखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय। लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। अब्लासिम गोजोन्थों।